Hey guys, बरायबाय नोंथांखौ आंनि मनज सरगियारि इउटुब चेनेलाव ओमफ्राय जों दिनै टाउन थांनो नागिरदों बिदा आं बिगुमै गस्ला लायग्रोनांसिगोन ना गारि बरननो नागिरदों बिदाया र' गेट खेवहैना गेट खेवना गयिं जाबाय आरोखि लोगोफोरजों न'निफ्राय दा टाउन फारसे थांगासिनो गामिखौनो बाराखै दाबो जाबाय जोंनि गामिनिफ्राय क'क्राझार थांबा मोननाय जाहार आंनि डाइलेक्टखौनो होबायलै ओमफ्राय नै जोंना टाउनाव फैनाया न'निफ्रायनो गारियाव जानो मेथाइ लाबोखादों आरोखि ना हजों बायना जालायला जों फैसा गारला टाउनाव बे गारियावनो जाबाय थानोसै बेखौ ना ओमफ्राय ओरै खिथ' दं आब' ओमफ्राय नैबे गुमै ओमफ्राय सासे गारि सालायदों नुजालानो दा बर'फोरनि मुंदांसिन फेमाससिन गार्डेनाव फैदों आरोखि जों बैग्रि जानो दसे ओमफ्राय बैग्रि जानानै थांफिनगोन फुरा फेमास आरोखि बे गार्डेना हा गार्डेन सिङाव हाबा दं गार्डेन सिङाव हाबा मिथिखादों बैग्रि माबाया बाहेरावसोना बैग्रि बागाना मोनफैबाय आरोखि ओमफ्राय नामखौ दा खाथियाव थांबासो खोन्थानोसै आं बैग्रि बागानाव पिकनिक जागावगासिनो हनै बेनो क'क्राझारनि मुंदांखा गार्डेन आरोखि ना बे फेमास फुरा फुरा बुरजा मेला बायदि जादों नामा गाहायाव नामखौ खोन्थानोसै आं पिकनिकबो जायो नामा सिङाव बेनो जाबाय दाउखि पार्क गौरां बिलि गौरां बिलि नै गौरां दाउखि पार्क नै गोग्गोम मानसि आरो बैग्रिया केमेराखौ हमदोरा नै बाबुआ बैग्रि हाननो नागिरदों जोंहा नै जानोसै जों बैग्रि हाननानै दान्दा गैयाना ओंखायनो बद'नासो हाननांगौ गोमोन गोमोन दंथारो बैग्रिया नै बेखौ नाङालै मानो जादो नों जानायनि देखाय हा नों जानायनि देखाय गोदे गोदैसो गोदै नङा बाला बाला एसे दैब्रु ना ओरै बै गोथां फ्रामखौ जानो र' थाइसे माबायदि जायो गोथां फ्रामा मानसिफ्राबो हायथा नालाय गोथाव एसे गोदै गोथाङा गैया जानोबो गोथां फ्रामा गैया हा थ' आलदा दंफांखौ नायनि मोनसे दंफां मा नायबाय थानो बेनिखौ टेस्ट खालामबाय बैनिखौ टेस्ट खालामनोसै माबायदि जायो बिफां फांसेनिखौ बांद्राय जाजाबाय थायाना बदलायनांगौ थाब आलदा बिफांनि जाबाय थानांगौ बेबो लावसिङा गोथाव जागौमोन बिलाइ दै जानायनो ना आं नों आलदाखौ होनदो आं जाया नों जादो मानो जेनेबा गेफेफेनि थावालै बे थावा दा मोनसे हानलाय बेयाव हा बेयाव मोनसे हानलाय मोनखायानो आं पारदे आयौ
मोनलिनोल' एबार मोनथारगोन दे बेबो मोजां नङा बैग्रिया बेना मोजां नङा फारसेथिं जानाय र' नै ओरै गोथांफ्राव न' मोजां नङा बैग्रिया थावा ना बैखौ बुसिन र' बै थथ' गोनांखौ बिराद जारौ खस टाइपफोरखौ नामा थाल लानांगौलै गारिफ्राव माबाफोर सोनानै होलाबायगोन भिडिअ फट' नांगोनलै ओइ ट्रेक्टर फैगासिनो जाबाय नों गैला हरलाय खावसे ओरैजाय गोथाव आं खुसिबावगोन आं जाग्रो जाबाय जेसिबि ट्रेक्टर मोननै बायहेरायाव फैसा जादो एबार अगो जानो आंखौ जासिगोन गेफेदो गासिबो गेफे गोजा माथो फाखायाव गोलैनासो जादों नोंसिथ' होमलाय केमेरा मोनगोन मा जादो जालाय गोदै मोनबा गोदै जागौ आंखौ दा देखलै बाबु नै पिकनिक जाग्राफ्रा गोगोम बुरजा दानिया बुरजा फैदों आरोखि ना पिकनिक जाग्राफ्रा बैग्रि बिफाङा बुरजा दं आरोखि ओमफ्राय बे सिङाव हाबैया जों सिंनिखौ साखिजायावमोन गोथाव जागौमोन दां सिंफोरना ओमफ्राय मानसिफोर दं नालाय थाङासै